BJP UPPL नि जेसेबां उइं एबा मर्चा दङ बेफोरखौ लानानै जों ज' सावरायलायदों जेरै BJP हा महिला मर्चा दङ जुब मर्चा दङ किसान मर्चा दङ ST SC OBC बायदिसिना मर्चा दङ आरो थिग बेबायदिनो UPPL हान्जाहाबो वुमेन उइं युथ उइं आरो माइनरिटि उइं बायदिसिना उइंफोर दङ आरो बेफोरजों जोङो ज' सावरायलायदों जाहाथे जोङो मोजाङै मोजां ज' खामानि मावनो हायो बिनि थाखाय जोङो सावरायलायदों दा जोङो सराइबिल जि जमदुवार जि कन्स्टिटुएन्सि बे कन्स्टिटुएन्सिनिखौ जों दा सावरायदों आरो दसे उनाव सराइबिल कन्स्टिटुएन्सिनिखौ सावरायगोन दहाय फुङाव जों कसुगाव कन्स्टिटुएन्सिनिखौ सावरायबाय जाहाथे जोङो आब्रुथियै जितु एलायन्स बयबो दङ बावहाय BJP आरो AGP दङ बेनिखायनो जों ज'यै जाहाथे खामानि मावलांनो हायो दिनै बेखौनो लानानै जोंनि वार्कारफोरनि गेजेराव सावरायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे जिहेतु रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय UPPL सरकारा हाबा मावगासिनो दङ राज्य सरकाराबो हाबा मावगासिनो दङ जिहेतु UPPL निजे दैदेननाय जि सरकार बियो 8 मासल' जादों बे 8 मासाव नंगौ जों गिदिर खामानि मावनो जों हाथ'वाखै नाथाय खामानि मावनो थाखाय थांखि लानाय जादों एबा थिग खालामनाय जाबाय दान मोनसेनि उनावनो बेफोर खामानिफोरखौ जागायनाय जासिगोन आरो राज्य सरकारावबो जिहेतु UPPL BJP आरो AGP जों एलायन्सआव दंफायो बिनिखायनो जोंनि बिजाथिया बे गसाइगाव जे माने समष्टिनिफ्राय जुदि देरहालांनो हायोब्ला अब्ला बांसिनै जों आरोबाव बेयाव जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो हागोन मानोना रुलिं पार्टिनि MLA फोरनो दायो आसाम सरकारा मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समष्टि जौगाखांनायनि थाखाय गोबां हाबाफारि जोंनो होबाय गोबां खामानि हरगासिनो दङ बे बेलायाव गसाइगाव समष्टिनिफ्रायबो जों देरहालांनो हायोबा आरोबाव बाहाय जों बांसिन खामानि मावनो हागोन बिनिखायनो जों रायजो राजाफोरखौ खावलायदों जे रुलिं पार्टिजों थानांगौ काउन्सिलावबो जोंनि सरकार आरो स्टेटआवबो जोंनि सरकार बिनिखायनो रायजो राजाफ्रा खुनु गोनो गोथो गैयाजासे बे गसाइगाव समष्टियाव जिरन बसुमतारीनो जाहाथे भट होनानै देरहासार होयो बिनि थाखाय जों खावलायदों जों जाहाथे गोबां भटआव जाहाथे देरहानो हायो बिनि थाखाय जों दा खामानि मावगासिनो दङ माइनरिटिनिफ्रा सांग्रांसिन जोंनिख्रुइ बांसिन सांग्रांसिन राजखान्थियाव बिथांमोना बियो बाय इलेक्शनसो आरो बिनिखायनो माइनरिटि मानसिफ्रा मिथिगौ जे बावहाय बाय इलेक्शनाव रुलिं पार्टियानो देरहायो बेबायदि गोबां माने बिदिन्थि दङ बिनिखायनो दिनै बिसोरो गोसो गोथारै बिथांमोना UPPL आव हाबफैदों UPPL नो भट होगोन मानोना UPPL देरहायोबा सरकारनि सासे सोद्रोमा जाहैगोन आरो माने जुदि अपोजिशना देरहायोबा बे समस्थियाव जेबो मावनो हाया 5 बोसोर ओरैनो थानांगोन बिनिखायनो दिनै माइनरिटिनि रायजो राजाफ्रा जिहेतु बिसोर सांग्रांसिन जोंनिख्रुइ पलिटिक्सआव बिनिखायनो दिनै बिराद माइनरिटिनि मानसिफ्रा UPPL दोलाव हाबफैदों BTC नि सिङाव आरो BTC नि बाहेरायावबो दा UPPL खौ बिथांमोना बजबनानै लागासिनो दङ बिथाङा मा बुंदों आङो नुवाखै एबा खोनायाखैबो नाथाय जोंनि दलावनो UPPL दलाव माइनरिटि सेलबो दंखायो माइनरिटिखौबो जोंनो नांगौ मानोना बिथांमोनाबो जोंनिनो बे जायगायाव गोबाव बोसोरनिफ्राय थांनानै रायजो जाबोनानै दङ बिथांमोननि जौगानायनि थाखायबो सरकारा खामानि मावनांगोन दा जोंनि नैबे गसाइगाव समष्टियाव माइनरिटि भटआ बुरजाब्लाबो बिथांमोननि भटआ गोबां राजखान्थि हान्जायाव गावगोन बिथांमोननि खायसेया कंग्रेसनो होगोन खायसेया AIUDIFनो होगोन सानैसो आरोबाव बाहाय इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेटबो दंबावो दा बिसोरनि भटआ गावगोन नाथायब्ला जोंनिहा जिहेतु सरकार सालायनाय आगोलबो जों मोनदों एबार जों बिसोरनि भटखौ जों UPPL बांसिन मोननो हागोन